नाङाथ' बैनिफ्राय लागोन आं सिंनिफ्राय मोनालाय हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय स' थौदो फैबाय थादो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे अरे बे मोसौ मानसिबो दंना बाइक गारि लानानै नों बाजार थाबाय खालामनो हाला आरो बाइकखौ ओरै लायै लायै बाजार खालामनो मिथिबाय लाखिबाय ट्राफिकआनो बेलेगफोर नायदो बेफोरनि थाखाय ट्राफिक जायो मिथिबायना गारिखौ दोनथ'ना बाजार खालामबानो जायो ओरैनो नुनो जायो ना ट्राफिक गावबा गाव tadi bisa apa kan lah tapi kadang dia nih jangan ini medam mana red color kan ya agak kalau school di medam iya tahu मोजां थार दं kan ada di sini Oitasar traffic dah traffic Gosagaw bazar di sini first time itu kan benar baisan Lwgwpwr Khatam, traffic khatam. Lana. Saya buku. Tentu ada nih Pak. Anu betor langan sih. Bedor. Empuk. Alah ngapain sih deh? Mana daoraosw macam daoraosw. Melai macam kisi daoraosw aja tu. 엄마 건 포시 아시죠? saya nangai ang ada kijo deh oh boy ko deh nih buku oh buku deh macam kunangan nih bini berhak halan hode deh oh habe hara kuda hode ay dah sidan dukung balai Sambram lah ini dah baca juga. Lagi nak kakak. Sigaret. কত মুটা কত দেখ মুটা তো ভালো দিয়ে দিলাম মরিচ দিলাম লোকাল মরিচ আছে লাগে না মরিচ লাগে না ফেদা सामब्रामानो गोजा जोबदे आखायाव सामब्राम मोजां अयथासार बोरैबा एसे फुदला खालामनो मोजां जायो
सामब्रामान बिदिनो जायो केजि कत काका पियास केजि कत जेरावबो एखे जेरावबो मालाय दामखौ मोनखायो मानो गैया आरो नैबावनो पियास केजि कत दे एकटा टुकरी दे पियासा मोजां मोजां नै यावसो साइज साइज एखेखा जेरावबो दामानो रुसुन नायखाखै दङ थ' बे लादा दङ हा রসুন কত টাকা এত দাম যে রসুন অল্প বাড়ছে মানে বাড়ির মালটা বন্ধ হয়েছে না এই টমেটো Thầy nua con তা মানে জানা খারাপ মাঝে রসুন পাওয়া কত দাদা 55 না পাওয়া আলু হলো 30 আয়া এটা নাংলা যেতে নাংলা A few moments later. Lwgwpwr बाजारनिफ्राय फैबाय आरोना नै ओमफ्राय बास स्टेन्डआव ओरैबायदि दावराव जाब्रबबाय दसे माने आंनि हासबेन्डजोंहाय ओमफ्राय सासे विंगार ड्राइभार आरोना माने जों सानैजोंहाय बाजारनिफ्राय फैबाय थानाय समावनो एकदम माने खाथिजों नांहां फैनायनि थाखाय हासबेन्डआहाय रागा जोंनानै एसे रायनाय जाबाय आरोना लोगोफोर दसेनो दावराव जालायलायबाय आरोना ओरैनोथ' जेनेबा जेबो बिदि बुलाय सुलाय जायाखै होनबाबो जेनेबा नाख्रां नारसि जालायलायथारबाय आरोना आंनि हासबेन्डआथ' नाख्राङाखैमोन बियो नाख्रां फैबाय आरोना बेखायनो हासबेन्डआ रागा जोंनानै एसे बिदामोनखौ लेंहरनाय जाबाय आरो स' माथोबाव आरो जेनेबा दिनै बाजार दिन ना ओमफ्राय ट्राफिकबो नंगौ नंनायालाय ओमफ्राय बाट माने बियो जों साइडजोंनोखामोन आरोना एफाद्राय माने गेजेरजों नंखायामोन एकदम माने फोनांहां फैथारदों आरोना साइडजोंहाय बेखौनो एसे रागा जोंनानै बुंनाय जाबाय आरोना हासबेन्डआ स' नायसै दिनैनि दिना मायदि थाङो बेरे फुंजानि दावरावसो जाबोगोरखाबाय आरो थ' लोगोफोर होमबा ओंखाम ओंख्रि संहैग्रोसै दा नानिखौबो लायफिननांगौ ना 1 hour later. सुनालाय मालाय स्कुलनिफ्राय फैबाय बोरै मेथाइयालाय दादानिफ्राय बेखौ बिना मोनबोबाय रिक्सालाय आइदै होननाय मालाय सनालिया बिस्कुट चकलेट लाबो रेक्सनोबो हाट होनसै होआनो हनै रेक्सनो जिजिनाव बिदि जा होनो बिदि सनालिना बिदि सनालिना हट थरासा हट होनदे जा स्कुलायनालाय सिबाय थादों सासे बिदायाबो 2000 years later. फैसा बख'नानै लानि लोगोफोर एसे बाजार थांनांगौ येस फाइनालि मोनबाय स' लोगोफोर दहाय सानावबो थांदोंमोन ना जोङो बाजारावहाय ओमफ्राय आरो माने दा फैफिननांगौ गोनां जाबाय आरोना लोगोफोर मोनसे खामानि दंमोन फिसानो बेनि थाखायनो स' थौदो नै दासिमबो मोनाबाबो माने ट्राफिकआनो खारनो रोङा आरोना लोगोफोर खारनो रोङा
आरो नङा गारि सोबाय ओमफ्राय मोजाङै गाव साइड थाङाना गसाइगाव बाजाराव दिनै ट्राफिकनो अयथासारनो ट्राफिकखौ बाइकफ्रा सोदेर होगोन आरो रानदों गाव कमन सेन्स थाबानो जाया ट्राफिकआ ओरैजाय खालिनो मिन्थिखायो बाजार दिनखा दिनै ट्राफिक लागाय एबार दाबायाव ट्राफिक जासिगोनलै आरोबाव सोर